हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो दिनैनि बे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैनि ब्लगानो जादों मोनसे जायगायाव फैदों जोङो मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो थानाय थुक्राझार मिशन। बे मिशनावहाय जे आइजोफोरनि हिराथि रंजामा जे फालिदों बेवहाय जोङो फैदों बेरायनो आरो जानाखि बे आइजोफोरनि रंजामा खौसेथि फालिनायाव जेनाखि हारिनि मोनसे कालचारेल दिन्थिनाय आरो बायदि बायदि जे बर'फोरनि सि दानाय लुनाय आरो बायदि बायदिफोर दङ बेफोरखौ नोंथांमोननो आं दिन्थिलांगोन। आरो बेजों लोगोसे नोंसिनाव भिडिअखौ जागायनायनि सिगां खावलायो आंनि चेनेला जुदि नोंथांमोना गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायलांसिनोसै। भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर, नङाबा बुजिनाय नङा। मानसियानो अयथासारलै थाथ'नाङासैसो जों दान्दिसे नै गेटआव हाबलांनोनो हाया, बे गोबां मानसि ओंखारबोदों। गिजा गबायना दायो। ओमफ्राय बैनो हनै एक्जिबिशना बैहायनो हारिनि माबा माबि मावनाय दांनायनि दिन्थिनाया। दान्दिसे थाना हाबलांनोसै जोङो। गेटआबो नै बिराद बुरजा मानसि दङ। खुनुरुखुम हाबनोसै जों होमब्लाबो। जों सिङाव फैबाय नोङो। बेनो नै गेटआ। नोंसोरबो नायनो हागोन। एक्जिबिशन सेन्ट्रि 2022। जों सिङाव हाबलांनोसै होमबा। नै जों सिङाव हाबफैबाय। होमब्ला जोंबो बिनिफ्राय स्टार्ट खालामदोनि। नै बे जाहैबाय दैखर, बर'नि दैखर लोगोफोर। नायदो नै लिरनानै दंखायो बर'नि दैखर। हाब दैखराव बिराद गोथौ माथो। गोदोथ' बर'फ्रा बिदिनो खुरनानै लायोमोन हानिसो दैखरा आरो ससे औवा। आरो हनै बे जाहैबाय दैहु सांग्रा। दैखर खाथियाव माबोरै मा दोनना लायोमोन बर'फ्रा। आरो नैबे माइ बाख्रि जाहैबाय। नै ओरै उसुङाव दङ नै हाबि जाबिनो बर'फ्रा मा दोनना लायोमोन माइ बाख्रियाव। दाबो सोलियो बिदिया जोंनि बर'नि गेजेराव, दाबो दोनना लायो। जों उसुंजों गिदिंदिनि। नै उसुं माबा माबि दङ आरो थालिरबो दंलायो हनै। आरो नैबे जाहैबाय बुरुं नो ना मा होनोमोन, ना साग्रा। हासिब दङ, हाबि जाबि दङ। नै माथो दाउबो दङ। बिदै गलायदोंदां नै। दाउबो दङ नै बिदै गगासिनो दङ। आरो बैलाय मा? आच्छा। नै लोगोफोर नै बेनो जोंनो नै माइ गायदों नै मादै मोना आरो मादै सासे ना गुरदों नै। नायाबो बेसेबां मोनखो। नैबे दैयाव ना दं नामाथाय, हाबनो मोना जाहैबाय दा सिङाव। एलाउड गैया, माने सिङाव हाबनो मोनब्ला माबा माबि खालामगोन ना। बेरा आरो दुरुं सोंदिंजोबनानै दोनदों जाहाथे सिङाव हाबा मानसिफ्रा। आरो बेहायलाय मा? नायनि खाथियाव। आच्छा ओंखाम संग्रा नामा बियो। सिङाव हाबनानै नायनि। हाबि जाबि दं नै सिङाव। नै जि जुलि बाहा नैबे। आरो बे दावसारि बाहा खोमा बाहा लाग्रा। आरो नै बन सांग्रा दङ, ओंखाम संग्रा इयो। आरो हनै हाबि जाबि दोनग्रा लाग्रा दङ। नै थफसि दङ, दाबा दं, ओमफ्राय लथा दङ। आरो नै मादैया माइ सौगासिनो दङ गथ' गोरलै बानानै। गोदोथ' बिदिमोन ना, खस्थ' खालामनानै जायोमोन जोंनि बर' बिमाफ्रा। दाबो दङ सोरबा खिन्थु गोबाङानो बिदिखौ सहायनो हालिया आरो आराम नागिरसै आरोना। जुगाबो सोलायलांबाय नालाय, साबसिनजों साबसिन जालांबाय। मिल ओंखारबाय मेचिनजों सौग्रा। आरो नैबे गथ' गोरलै फुथुग्रा। बाजैया सि दानायावहाय गथ'खौ गाबोब्ला ओइ दुरुंजोंनो बोनानै सोमावहरोमोन ना, अब्ला सिरि थायोमोन गथ'आ। सियाखौलाय नोंसो दाखोना माखोरा?
मैयाहाय दाग्राबो दङमोन दंखायोमोन दाग्राफ्रा मैया सोंनायनि बेफोरो देवबार जाबायना दिनैथ' बन्द' जाहैबाय दिनै जायाखिसै बेखायनो मैया मोजां दङमोन आरो मानसिफ्रा दे नैबेनो गथ' गोरलै फुथुना लाग्रा सि जानाय समाव बिदि खालामा लायोमोन जोंनि बर' बिमाफ्रा नै दांबाय आदैया माबा उवालसो एख'गासिनो नै उवाल बानायदों आदैया नै बे जाहैबाय मोनसे बर'नि सिन बर'फ्रा बिदि खालामोना दाबो बेनो आरो दाबो बावाखै बर'फ्रा बिदि मावनोहाय जोंनि बर'फ्रा दाबो मावो बे सोरबा सोरबा नायदों ओमफ्राय बे जाहैबाय दाउ गग्रा दाउ दोनग्रा माबा माबि दं नामा बुलाय गैया खालि नैबे जाहैबाय बन दोनग्रा आरो हनै बेयावबो अमा गग्रा दं नै अमा गग्रा नै अमायाबो दङ नै मासे खासि माथो सिरिथारलै आरो ओमफ्राय नैबे दुब्लि नामा औ दुब्लि नै माइ बिसोनबो दङ नै आरो बैजों हनै आदै दङ फाफ्लियाव नांगोल बानानै आबादाव बेरायदों दुब्लि बारियाव फोथाराव दे जिगाब बुन्थाबो दङ लाफा नेग्रा मैगं थाइगं नेग्रा दाउसेनफोर जाफैनो हायि बायदि नै जेरै बर'फ्रा उसुं गुदि गुदि नांगोल बायदिसिना जुंगाल दोना लायोना नै थिग बिदिनो बेथ' बर'नि नङा जाहैबाय सानथालिफोरनि जागोन बियो नै न'आनो बेलेगखा दस्रासो न'आनो साइसआनो सानथालिफोरनि जागोन बियो नै गुरुंबो दं ना साग्रा ओमफ्राय नै दैहु थौ थुसि गामला खेरखा बायदि बायदि दोनग्रा नै सांनि सानथालिफोरनि न' गोजा जाहैबाय फट' लाजादलादों नै फट' लादलादों बे जाहैबाय दैखर सानथालिफोरनि दैखर बे न'आवबा मा खालामदों दे नायनि र' आच्छा गोदोनि माइ सौग्राफ्रा बिदिनोमोन ना बर'फ्राबो सौवो इदिखौ सानथालिफ्राबो सौवो बेबो मोनसे न' दङ सांग्रा न' बेबो गाखोनायनायसैलै दे दु गाखोदिनि हिदु होद गालुनाय नामारा थोद मा होनो बेयो मिसिं ट्राइब मिसिंफोरनिनो बे न'आ नै बे दैहु जाहैबाय नै बुलिनाय दङ मिसिं हारिफोरनि ओमफ्राय नै बिसोरो मा बाहायो माबायदि खालामो नै बिनि आरो इयो अर सुग्रा नै बिसिनि ओमफ्राय नैबे बिद' लामग्रा ओंखारलांफिनदिनि गारलु माथो जल दं रेस्ट लाग्रा जाहैबाय बियो नैबे सेरखा जिगाब बलाय आरो बे जाहैबाय नै मोसौ गलि बर'फोरनि मोसौ गलि बियो माबा माबि दं नै मैसो गंबो दङ खखा दं जुंगाल दं
सै दङ सै फिसा फिसा गाथा दङ हासिनि दङ हासिनि ना मा होनोमोनलाय बे बेदा हासिनियाबो एसे हनै फिसायासो जुंगाल दङ बेनो जाहैबाय बर'नि मोसौ गलि मोसौ गारि दङ बे जाहैबाय मोनसे हारिनि आगरनि नै नै बेहायनो लिरनानै दोनदों हारिमुआरि गाननाय जोमनाय आरो बे मा जाखो नै थिर बोरलाबो दङ आच्छा बे मोनसे दखान जानांगौ दखानाव नै जेखाइ खबाइ गुरुं दं सान्द्रै दङ हाबि जाबि दङ नै बर'फ्रा मा बाहायोमोन जेखाइ खबाइ फानोमोन ना बिदि हेबनानै बिनि आरो दखान जाहैबाय बियो सैबो दं नै नांगोलबो दं नै उसुंजों आरो बे मा दखान जाहैबाय बियो नैबेबो दामग्रा देग्रानि खाम दं सिफुं दं नै फुल ना मा जाखो थाइजौ बिफांफोर फुलिफोर बे मा इयो रेडिअ आरो नै ओरैहाय दङ जाहैबाय नै बर'फ्रा मा बाहायो दामनाय देनायाव मा बियो बेथ' सेरजा जाहैबाय नैबे गंसेया मा जाखो नैबे दथ्रा बियो नैबे दथ्रा जाहैबाय इयो बर'फोरनि दामनाय देनायावबो बाहायोना बेखौ नैबे सेरजा जाहैबाय बेजों खुमब्रा फिथाइबो दं नै आरो बे मा बेसो नै मेन सिनायथि बर' आइजोफोरनि मावनाया नै एम्फौ दङ नै एम्फौ लुनाय इन्दि बिलाइ दङ नै बेजों माबा माबि दङ नै आयंआ इन्दि लुदों बिदिनो मावोमोन ना बर'फ्रा दाबो मावो बांसिना मावला बिदिखौ रोंलाबो जोंनि बर' आइजोफ्रा बावलांबाय बिदिखौ नै बेयावनो दे आयंआ इन्दि लुगासिनो दङ नै दैयाव सोमदों दैयाव सोमबा रुइयो ना दैयाव सोमबा गुरै जायो थुननो आराम जायो बेजे ओंखारो आरो खुन्दुं बायदि ओंखारो बोफ्लावला आयंआ गोसो होथारदों नै आं माबा माबि सोंगौमोन आयंनाव बिजिथार बेनिखायनो सोङाखिसै आङो बिदि सोंनाय फिननायनिबा सानसे सिगांनो फैनांगौमोन दाख्लैनो दाथ' बहा जाबावनो आरो नै हनै ओरैनो मोजां नावदो नै इन्दि एम्फौ आरो बैयो एम्फौ फिथोब जाहैबाय बे एम्फौ फिथोबाव एम्फौ थायो आरो बेनिफ्राय लाथा जानानै ओंखारनानै सिखिरि जानानै ओंखारो आरो बेनो बिदै दैयो बे बिदैयानो उनावहाय बेखौ बेरहोबावगोन आरो बेनिफ्रायनो एम्फौ ओंखारगोन